भिडिअखौ नुनानै बुजिखाबाय जानांगौ आं मानि बारै सोरनि बारै सोर लिडारनि बारै फंनैसो खोथा बुंनो नागिरदों थोदो बिदिब्ला नोंथांमोन बिथां राकेश ब्रह्म आरो गबिन्द बसुमतारी बिथांनि बारैसो फंनैसो खोथा ओरैनो बुंनो नागिरदों दे थ' हेल' लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो बरायफिनना लानाय जाबाय मोननैसो भिडिअ नुदों आं XNDF नि गथ'फोरखौ ओरैनो लस खालामना होनो नागिरदों बेखौ सोर खालामना होनो नागिरदों BTC नि EM आरो डेपुटि CEM BTC नि डेपुटि CM आरो बिथां चिफआबो खालामना होनो नागिरदों माबोरै खालामना होनो नागिरदों नोंथांमोना ससियेल फेसबुकफोराव नायोब्ला हयतोबा नुबायबो जानांगौ मानि ट्रेनिं होदोंमोन दाखालि अदालगुरियाव खनसे केम्पआवहाय केम्प माने फुराना केम्पआवहाय अमा फार्म खुलिनायनि ओरैबायदि खुलिनांगौ जाहैदों 100-200 खुलिनांगौ ना दा नोंथांमोना फेसबुकआव आं भिडिअ हगारनानै होगोन बेखौ नोंथांमोना नाय अमाया ट्रेक्टरजों लांनानै फबहैनोसो गोनां जादों बेफोरनि क्षतिपुरनखौ सोर होगोन राकेश ब्रह्म होगोन ना गबिन्द बसुमतारी होगोन ना प्रमद बर' बिथाङा होगोन दिनै आसामनि खोथाखौ बाद दोन माबानि खोथाखौ बाद दोन जोंनि BTC नि खोथाखौ बाद दोन गुबुन स्टेट आसामनिख्रुइ साबसिन हामसिन होननानै बुङोब्ला ओरैहाय नागालेण्ड थाहैबाय ओरैहाय मेघालय थाहैबाय बिसोरनो बे मोननै स्टेटखौ आं साबसिन मोनबाव नर्थ इस्टआव आसामानो दुनियानि जोबथा लेथ्रासिन त्रिपुराजों आसामजों आसाम बायदियावनो दिनै भेटेनारि मोनसेबो गैया भेटेनारि मोनसे डक्टरफोरनि बिदि मुलियानो गैया दङब्लाबो दिनै मोनसेबो खामानियाव गैया डक्टर सासेबो गैया थाया होनबा नोंनि बे BTC आवहाय बबे खनायाव बबे जायगायावहाय भेटेनारि डक्टरफोर दं आरो बे मुलि होग्राया बबे खनायाव दङ लुफुंनानै दोनदों खिन्थु बेबो कमप्लिट नङा बेफोरबायदियाव मुलि थरसेबो मोननो थांनो नागिरा बाक्सा बायदियाव दाखालि राकेश ब्रह्मआ फिखुंखौ बुज्राबनो बिथाङा बुंदोंमोन बाख्नायदोंमोन मोजां मोनदों आं बिथां बै जाय मानसिया अमा फिसिनाय माथाम माब्रै बिनिफ्रायनो 70तासिम दङ होननानै बुंदोंमोन गेदेर फिसा बिथांखौ आं खावलायगोन नोंथाङा हायोब्ला दानिफ्रायनो मुलि बायदिसिना होना दोनखानाया मोजां आरो नोंनि अमाया बाउन्डारियावहाय साखोन सिखोन थायाबा बेमारा थाबनो जागोन नोंनि अमायाबो जाखिनि अमा दङ बियो थैजोबगोन अदालगुरि बायदियाव नोंनिख्रुइ गिदिर अमा दङ गैयाब्लाबो सासेनावनो 100तासो थागोनदां अदालगुरि डिस्ट्रिक्ट ना मा डिस्ट्रिक्ट थाय जायखिजाया फेसबुकआव मोनदों आं बेखौ होनबा बिथांमोना दिनै बेसेबांबा गोबावनिफ्रायनो जुजियै अमाखौ मोनसे लेभेलाव लाबोदोंमोन NDF नि गथ'फोरा बा XNDF नि मानसिफ्रा सोर साबेसेयाथो अमा फिसिबाय थाग्रा बेसेबां अमाजों गेलेबाय थाग्रा होनबा बेफोर मानसिफ्रा अमा फिसिनानै थांना थानो हागोन आंनि खोथाया बे बैसोर NDF नि खोथा गथ'फोरनि खोथाखौ बाद होथ'नानै नोङो बै जायफ्रा अमा थैजानाय बै बिथांमोननि अमायाखौनो नोङो मा क्षतिपुरन होफिनगोन BTC गभर्नमेन्टआ राकेश ब्रह्मआ बुंबावदोंमोन जे बांग्रिं बायदि मावहोगोन एसे कमेडि टाइप बे मानसिया एसे सासे EMब्लाबो बिथांखौ मा होननानै बुंगोनथाय माने एसे कमेडियान टाइप बायदिसो मोनलायलाङो आं मानसिखौनो
मालाबा मेथाइ खननाय मालाबा मोसानाय बेफोर जानांगौ। खोथा बुंनायफोरा बिनि खोथा बुंनायखौ आं बारा साबजानाय मोनाखै। बुंगौमोन आंबो सानाव मोनबा, खिन्थु दिनै गुबुन मोनसे माबायावसो दङ। ओंखायनो जेबो गिदिर खोथाबो होनला, गोराबो होनला आङो। बुंनो सानदोंमोन नोंथांमोना दाउआबो बिदिनो जायो। जेब्ला बेराम जागोन बे दाउखौ नों लाखिनो हाया राकेश ब्रह्म। नोंथाङा बिनि बारै दाउ अमा बोरमा बिनि बारै नोंहा जेबो नलेज गैया। ओंखायनो नोंथाङा अमानिखौबा एसे मोजां नोंनो ट्रेनिंखौ लाग्रो। बिनि उनाव NDFB गथ'फोरनो अमा माथाम माब्रै हरो, बे बेसेबां हरो हर। बिनि उनाव बै गथ'फोरखौ नोङो ट्रेनिङाव हो। प्रमद बर' बिथाङाबो ट्रेनिंखौ लाग्रोनाया मोजां। बिनि उनावहाय नोंथाङा खालि थिउरिल' दङ। BTCनि सिपआ अनलि थिउरिल'जों जाया, थिउरिबो थानांगौ। थिउरि लाखांनायनि उनाव मेन प्रेक्टिकेलासो आसोला, मिथिबाय? प्रेक्टिकेलासो अमा मासेखौ फोथांना लाखिनाया 24 घन्टा नों बिजोंनो थादामब्लेबाय थानांगौ। बेखौ थुखैनाय, बेखौ जाहोनाय, बेखौ लोंहोनाय, थानानै नाय, फिसिनानै नाय। बिनि उनाव NDFBनि गथ'फोरखौ अमा फिसिनायनिखौ फोरों। नोंथांमोना नंखाय सानदोंब्ला भिडिअखौ आं होनानै होबावगोन, नायलां। स्क्रिनावबो होगोन ससे, आरो जोबथारनायाव बिनि भिडिअ थांलांबावगोन, होबावगोन आं। दांबाय गोथां दङ माथो गाबदो वे ना गाबदो थ' लोगोफोर, बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जानांगौ। बिनि उनाव राकेश ब्रह्म बा BTCनि दैदेनगिरि बिथांमोननि सायाव मा बुंनो गोसो नोंथांमोना बुंहरनो हागोन। आरो मोजांबा मोजां, गाज्रिबा गाज्रि। अमा थैनाया मोजां जादों ना गाज्रि जादों, बेखिनि खोथाखौ लिरहरनानै होबानो जाबाय। जोंनि लकेलनि अमाखौनो हायोब्ला फिसिनो नाजा। बेफोर अमा थैनाय, अमानि बेमार फैनाय मानाया खुन बिहारनिफ्राय लाबोनाय अमा। बिहारनि अमाया जेब्ला बिमायावनो बिजि थुखायो बिसोरखौ, बिनि उनावसो बे अमा फिसाफोरखौ बिजि थुयो। जोंनि जायगायाव बेफोरबायदि स्पेसियेल भेटेनारि डक्टर गैफेरा जोंनि आसामाव, जायनि जाहोनाव बे अमाखौ ट्रेक्टर लांनानै फबनो गोनां जादों बिसिबांबा। जेरैबायदि गुबुन कान्ट्रियावहाय कर'नानि समाव मानसि गोथैफोरखौ फबदों, सेम बेफोरबायदि खालामनो गोनां जादों। ट्रेक्टरजों लाना थांनो गोनां जादों। बेफोरबायदि मिनिथाव, दुखुनांथाव। जायहा अमा थैजादों बा जायहा अमा फार्म गोनां, बिथाङा ओरैबायदि दुखु नांनानै दं, फोरमायनो हायाखै। BTC गभर्नमेन्टआ बिथांमोननि सायाव, जायहा अमा फार्म दङ बिथांमोननि सायाव मा क्षतिपुरन होयो बेखौ नेनानै थाबावगोन आं। आरो बेखौबो खबरबो लाबावगोन आं। बेखौ एथ'राब अमा फिसिग्राफ्रानो दिनै लाखिनो हायाखै। जों XNDBफोरालाय मैया दाखालिसो न'आव फैलाजोबनाय, बेफोरलाय मा रोंनाय अमा फिसिनोलाय, मा खामानि मावहोनो हाहैनाय बेफोर अमाजोंलाय। जेबो जाया। अनलि बिसोरो BTCनि जेसेबां नाम मख'जायोब्ला बिराद दुखुबो मोनो बिसोरो, लाजिबो मोनो। ओंखायनो जायफोरा खुंथायाव दङ, EM, MCLA, BTCनि चिफ, डिपुटि चिफ, नोंथांमोना मा सानो बे नोंसोरनि गोसोसै, नोंसोरनि खोथासै। गाज्रि मोनबाबो नोंसोरनि खोथा, मोजां मोनबाबो बे नोंसोरनि खोथा। बे जायहा अमा थैजानाय बिथांनो क्षतिपुरन मा होगोन बेखौबो आं नेनानै थाबावगोन। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।